खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। गिबि खौराङावनो दङ सनितपुराव बैसोगोरा जापानिज एनसेफेलाइटिसनि भेक्सिन होनाय हाबाफारि जागायगोन। जापानिज एनसेफेलाइटिस (JE) आ मोनसे गोब्राब भाइरेल बेराम जाय क्लुएक्स थाम्फैजों गोसारो जाय मेलेमाव गोहोम खोख्लैयो। बेयो मोनसे सरासनस्रा लोमजानाय बायदि जागायनो हागौ नाथाय बेहुस जानाय, पेरालाइसिस आरो थैनायसिम दावगानो हागौ। 30% गोब्राब जाथाया गिलुबालु जायो आरो जायफोरा थांनानै थायो बिसोर अरायनि थाखाय मेलेमारि खहा जायो। जापानिज एनसेफेलाइटिस (JE) आ गासैबो बैसोनि सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैनो हागौ। 15 बोसोर बैसोनि उन्दै गथ'फोरा बांसिनै खैफोद गोनां। 15 निफ्राय 65 बोसोर बैसोनि बैसोगोराफोरा गोदानै गोहोम गोग्लैनाय जायगाफोराव बांसिन खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जानाय नुदों। JE नि थाखाय जेबो थि फाहामथाय गैया, बेनिखायनो होबथानायानो मोनसेल' गोहोम गोनां राहा। थाम्फै अरनायनिफ्राय रैखाथि होनायजों लोगोसे भेक्सिन थुनाया बेखौ होबथानो थाखाय बयनिख्रुइबो रैखाथि गोनां आरो फोथायजाथावसिन राहा होननानै सानजायो। बे बिथिङावनो सनितपुराव थानाय जिल्ला कमिशनार मावख'नि कनफारेन्स हलआव खौरांगिरि मेल खुंनानै फैबाय थानाय एडाल्ट जापानिज एनसेफेलाइटिस भेक्सिनेशन केम्पेइननि सोमोन्दै खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायहरो। जिल्ला कमिशनार आनन्द कुमार दास बिथाङा बुङो दि बे फोसावनाया 19 जानुवारि 2026 निफ्राय सनितपुर जिल्लायाव जागायगोन। बे केम्पेइननि गुबै थांखिया जाबाय सनितपुर जिल्लानि 15 निफ्राय 65 बोसोर बैसोनि गासैबो थागिबिफोरखौ भेक्सिन होनाय। JE भेक्सिनखौ गासैबो सोरखारि सावस्रि फसंथानफोराव आबुङै बेसेन लायाजासे होनाय जागोन आरो गासैबो रैखाथि नेमखान्थिफोरखौ मानिनानै रोंगौथि गोनां सावस्रि मावथिफोरजों थिखानाय भेक्सिन मिरुफोरखौ होनाय जागोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ उदालगुरि जिल्लायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव साहा बागाननि मावथिनि जिउ खहा। शुक्रबारनि मोनायाव उदालगुरि जिल्लानि भेरगाव ओनसोलनि दिमाकुसियाव सासे 50 बोसोर बैसोनि साहा बागाननि मावथिखौ हाग्रानि मैदेरा गाग्लिनानै बुथारो। थैनाय सुबुंखौ बदलपारा साहा बागाननि कुटी लाइननि थागिबि 50 बोसोर बैसोनि जेना बारला होनना सिनायथिनाय जादों। जेब्ला बारलाया गावनि मोसौफोरखौ लाबोफिननो ओंखारलांदोंमोन अब्ला बे दुखुनांथाव जाथाया जादों। बै समाव हरखाबै बियो साहा बागाननि सिङाव मासे हाग्रानि मैदेरजों मोगा-मोगि जादोंमोन। जुनारा बिखौ खनले गाग्लिदों आरो जायगायावनो जिउ खोमादों। बिथांजों थाफानाय लोगोआ थैनायनिफ्राय एसेयावनो बारग'बाय। जाथायनि उनाव जायगानि सुबुंफोरा हाग्रा बिफान आरो डिमाकुसि पुलिसनो खौरां हरो। बर्न'दि वाइल्डलाइफ सेंक्सुयेरि, कलिंगदुवार रेन्ज रेन्जार प्रान्जल तालुकदार आरो डिमाकुसि पुलिस थानानि बिबानगोरा सुमन साहा बिथांमोनहा थाबैनो जाथायथिलियाव थांनानै हाग्रा मावफारिया आरो पुलिस मावथिफोरजों जाथायखौ नायबिजिरनानै गोथै सह'खौ बोखांनो हायो। गुबुन मोनसे खौराङाव दङ बङाइगावआव जापानिज एनसेफेलाइटिस टिका थुनायनि हाबाफारि। दिनै 19 जानुवारि समबारखालि फुंनि 10 रिंगायाव जिल्ला कमिशनारनि मावख'आव बङाइगावआव बैसोगोरा जापानिज एनसेफेलाइटिस (JE) भेक्सिन होनाय हाबाफारिखौ जागायनाय जागोन। बे हाबाफारिखौ मावख'आरि महरै बङाइगाव जिल्ला कमिशनार दिबाकर नाथआ बेखेवगोन। 19 जानुवारिनिफ्राय फारियै 21 सानसिम बे भेक्सिन होनाय हाबाफारिया सोलिगोन आरो 15 निफ्राय 65 बोसोर बैसोनि सुबुंफोरखौ नोजोर होगोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ काजिरङा एलिभेटेड करिडरनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनबाय। गाहाय मन्थ्रि मदिआ रबिबाराव आसामनि कलियाबरआव 86 किल'मिटार गोलाव काजिरङा एलिभेटेड करिडरनि अन्थाइ खाम्फा गायसनबाय। काजिरङा दावबायनाया आंनि थाखाय थारैनो खाफाल गोनां जादों। आंनि सिगांनि दावबायनायनि गोसोखांथिफोरा गोमोथावै जाफिनबाय आरो 2 बोसोर सिगां आं काजिरङा नेशनेल पार्कआव थानाय समाव आंनि जिउनि बयनिख्रुइबो गोमोथाव मोनदांथिफोरनि गेजेराव मोनसे जानानै दं होनना बिथाङा बुंबावो। काजिरङा एलिभेटेड करिडरआ मोनसे आबहावायारि सांग्रांथि गोनां हादोरारि राजालामा मावथांखि। बेयाव काजिरङा नेशनेल पार्कनि गेजेरजों 35 किल'मिटार गोजौ हाग्रानि जिब-जुनार करिडर, 21 किल'मिटार बाइपास आरो थाखानाय NH 715 खौ 30 किल'मिटार मोननै लेननिफ्राय 4 लेनसिम फुवारनाय दं।
बे मावथांखिया नगाव, कार्बि आंलं आरो गलाघाट जिल्लाफोरनि गेजेरजों थांगोन। गोजौ करिडरखौ हाग्रानि जिब-जुनारफोरनि रैखाथियै थांलाय फैलाय खालामनो आरो मानसि-जुनारनि दावराव-दावसिखौ खमायनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ बकाखाटाव नखरारि दाङाबाजिनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा। बकाखाटाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों, जेराव नखरनि सोद्रोमाफोरजों गाज्रियै गाग्लोबजानानै 28 बोसोर बैसोनि सासे सुबुङा जोखोम जानानै जिउ गोमायो। थैनाय सुबुंखौ सन्तोष धन माझी होननानै सिनायथि मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया 12 जानुवारि खालि बकाखाट पुलिस थानानि सिङाव थानाय इक्राजन जुगलाट मुंनि जायगायाव जादों। खौरां मोननाय बादिब्ला सन्तोषखौ बिनि बिसि, बिहाव आरो बाथुल फिसाजोआ लावथिजों गाग्लोबदों, जायनि जाहोनाव बिथाङा गोब्राबै जखम जादों। गाग्लोबनायनि सानथाम उनाव बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय फाहामथाय होनायनि उनावबो थांनाय हराव जखम जानायनि जाहोनाव बिथाङा जिउ गोमायो। बे जाथायनि समाव सन्तोषनि बिमाखौ गाग्लोबदों होननानैबो खौरां मोननाय जादों। थैनायनि उनाव बकाखाट पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। गुबुन मोनसे खौराङाव दङ पाठशालायाव मैदेरा मानसिखौ जोदों। पाठशालानि बजालि जौसिन गेजेर फरायसालिनि सनाथि सान फोरबो फालिनो थाखाय खुंनाय हारिमुआरि हानजा सुरनायाव मोनसे सानस्लाबै जाथाय जायो। हानजा सुरनायाव थानाय मासे मैदेरा सासे सुबुंखौ जोयो, जायनि जाहोनाव होंगो-दोंगोआव गिखांनाय सोमजिदों। भिडिअ'आव सेबखांजानाय आरो उनाव गुवारै फोसावजानाय बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बे रेलीआ फरायसाफोर, फोरोंगिरिफोर आरो जायगानि थागिबिफोरनि मोनसे गेदेर सुबुं थुबुरजों मोनसे रायजोआरि लामाजों थांगासिनो दंमोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ नतुन सिराजुलीआव अजगरखौ रैखा खालामबाय। शुक्रबारखालि जायगानि नामघर एबा आरज गाबग्रा न' खाथियाव मासे गिदिर अजगर नुनायनि उनाव ढेकियाजुलिनि नतुन सिराजुलीनि थागिबिफोरा गिखांनाय सोमजिदोंमोन, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा थाबैनो सिंग्रि हाग्रा बिफान आरो हाग्रानि जिब-जुनार आफाद सिउ ससाइटिनि सायाव खौरां हरो। हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा थाबैनो फिननाय होनानै जाथायथिलियाव सौहैयो आरो रैखाथि हाबाफारि लायो। सिउ ससाइटिनि आबहावा मावथि नयनमणि देवीआ फोरमायनाय बादिब्ला बे अजगरखौ रावखौबो जेबो खहा खालामाजासे रैखाथियै बोखांनो हादों। उनाव बे जिबौखौ गावनि मिथिंगायारि थाग्रा खुलिसिम थांफिननो थाखाय हाग्रा ओनसोलाव हगारना होनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ भारत-बांलादेश सिमानि साखाथियाव थानाय माइ आबाद फोथाराव गोथै सह' मोन्दों। काथिगड़ायाव सनिबारखालि फुङाव भारत-बांलादेश सिमानि साखाथियाव थानाय माइनि फोथाराव सासे लाइमोननि गोथै सह'खौ गोमोथाव हालोदाव मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला जमरुल इस्लाम मुंनि लाइमोना शुक्रबारनि मोनायाव मेघालयनिफ्राय फैफिनगासिनो दंमोन, जेराव बियो खामानि मावोमोन। फारसेथिं गुबुन सानै इस्लामुद्दिन आरो आफजलआ गाव गावनि न'सिम सौहैदोंमोन, जामरुलआ सौहैयाखै। सनिबारनि फुंबिलियाव बिफा हानि मियाया बिखौ नागिरनानै ओंखारलांदों आरो जोबनायाव बिनि गोथै सह'खौ माइनि फोथाराव मोनो। जायगानि सुबुंफोरा खौरां मोननायनि उनाव गुमरा आउटपस्ट अ.सि. प्रणब मिलिया जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेमनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दैथायहरो। इस्लामुद्दिनखौ सोंनाय फिननायनि थाखाय पुलिसनि आवथायाव लानाय जादों। सोंलुनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला जामरुलखौ ड्राग्सजों सोमोन्दो थानाय जाथायखौ लानानै बुथारनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ डेम'आव मोसौ सिखाव फालांगिनि सायाव गोख्रों राहा। थि खौरांनि सायाव बिथा खालामनानै डेम' पुलिस थानानि अ.सि.नि दैदेननायाव मोनसे हानजाया डेम' खाथिनि राजमायाव मोनसे अपारेसन खालामो आरो आयेन बेरेखायै सिखाव फालांगि खालामबोनाय गंसे कन्टेनार ट्राक आरो गंसे ल'रिखौ जब्द खालामो। खौरां मोननाय बादिब्ला गंसे कन्टेनार ट्राक आरो गंसे ट्राक बरडुमसा बाजारनिफ्राय नगाव फारसे सिखावै लाबोनाय मोसौफोरखौ लानानै थांगासिनो दंमोन। गंसे गारियाव 39 मोसौ आरो गुबुन मोनसेयाव 41, गंनैबो गारिखौ जब्द खालामनाय जायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गंनै गारिजों लोगोसे 4 सुबुंखौ हमनो हायो। बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। जोबथा खौराङाव दङ बकाखाटाव न'नि उखुमनिफ्राय गोग्लैना सेंग्रानि जिउ खहा।
शुक्रबारखालि फुंनि 10 रिंगासोआव बकाखात पुलिस थानानि सिङाव थानाय बिराजा मिकिरचां साहा बागानाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो। गंसे गावारि कंक्रिट न' लुनाय जायगायाव सानफ्रोमबोनि खामानि मावबाय थानाय समावनो सासे लाइमोना उखुमनिफ्राय गोग्लैना जिउ गोमायो। बे जाथायाव गुबुन सासे सुबुङा जोखोम जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ 30 बोसोर बैसोनि रतुल ताती होनना सिनायथिनाय जादों आरो जोखोम जानाय सुबुंनि मुङा कानमुन्डा। सानैखौबो थाबैनो साहा बागान फाहामसालियाव लांनाय जायो, जेराव डक्टरफोरा रतुल तातीखौ थैबाय होननानै फोसावो। नाथाय जाथाय जायगायाव सौहैनानै नांगौ जानाय आयेनारि राहा लादों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।